आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुमा आरो कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 42थि बोसोरसालिया जथुमाखौ फादगावनि रानि कालाइस्रि फोथाराव खुंफुंनो साखाफारा। फैगौ बोसोर 2023 मायथाइनि 10, 11, 12 आरो 13 फेब्रुआरि खालि सानब्रैनि हाबाफारिजों कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय फादगावनि रानि कालाइस्रि फोथाराव खुंफुंनाय जागोन बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि बोसोरसालिया जथुमा आरो कक्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 48थि बोसोरसालिया जथुमाखौ। बेनिनो दिनै बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनायनि थाखाय बानजाय आफादनि मावखुलि बेखेवदों। सानजा कक्राझार विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारि, बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि रमिला इस्लारि आरो नेहाथारि जोंसार नार्जारिनि नुजाथिनायाव दिनै बानजाय आफादनि मावखुलिखौ बेखेवनानै होयो फादगाव गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि दुखेश्वर ब्रह्मआ। बानजाय आफादनि जानानै बिथां जनिल कुमार ब्रह्मआ बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमाखौ जाफुंसार होनायाव हेफाजाब खालामनो आरो बाहागो लाफैनो थाखाय साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ खावलायहरदों। आफादा 62थि जेनाखि बर' साहित्य सभानि जथुमा बेखौ खुंनो थाखाय साखाफारा जादों आरो बे साखाफारा जानाय हिसाबैनो दिनैहाय जे ओनसोलाव जोंनि फादगाव हालाम रामफल आरो खाथि खालाया जे एबसुनि कनफारेन्स जादों, ब्रजेन सारनि जेनाखि खन्थाइ आवरायनाय हाबाफारि जादों प्राइमारिफोरा आरो साखाथियाव रामफल बिल आनसलिकहा दिनै बानजाय आफाद सिफायदों। बे हिसाबैनो दिनैहाय जोङो जब फिसा माने गोबां मानसि लायालासेनो दिनैनि मावख'खौ बेखेवदों आरो गाबोननिफ्राय जोङो साब कमिटिफोरखौ लेंहर सावरायलांबाय थानाय जागोन आरो हाबाफारिखौ मावहोबाय थालांनाय जासिगोन। फादगाव ओनसोलाव जेनाखि बर' थुनलाइ आफादनि जथुमा बियो साफ्रोम बर' माहारिनि थाखायनो गोनां आरो दिनैसिम बर' माहारिया बर' साहित्य सभाखौ अनसायबोदों आरो बेबायदियैनो जोंबो आसा खालामो जे मोनबा जेनाखि दखराजों जेरै जाहारबारि, पाटगाव, सिम्बोरगाव, रामफल बिल, बिसमुरि जुथायै जोङो खुंनो साखाफारा जादों आरो आसा खालामो साफ्रोमबो बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव मदद आरो हेफाजाब हरनायनि गेजेरजों जोंनि जेनाखि जथुमा खुंनो लानाय बियो गाहामथारै जाफुंसारगोन होननानै जों मिजिंथिनो हायो।